दिनैहाय आमथेखा बाजाराव फैदोंमोन आङो। बाजाराथ' दायो बायबायानो, मानो होनना बुङोब्ला गायनाय फुनाय बोथोर ना, गरमबो। ओमफ्राय नै कृष्णा ब्रादारनि मबाइल स्ट'राव फैदों आङो। भाइ स्ट'र आरो ओरैहाय मोनसे गोदान खुलिदेरबावबाय नै। ओरैबो दं ओरैबो दं आरो मा लानो गोसो एभेलेबेल दं। गोदान लानो ना सेकेन्ड हेन्ड लानो। ओमफ्राय सामसुं आल्ट्रा बेबायदिनो आइफननिफ्राय लानानै दंजोबो आरो नै एभेलेबेल। मा मबाइल दं दासान्दि? दङ भिभ', अप्प', रियेलमि, एमआई, सामसुं, आइफन। औ मा कम्पानि लायो? S24, 25 आल्ट्रा दंजोबो दा? दा 25 लेटेस्ट मडेल सोलिगासिनो दं। दङ दा? दङ। औ ओमफ्राय नै आइफन सेकेन्ड हेन्ड एभेलेबेल दं नै। मा जात लानो गोसो? आइफन 13 लानो ना 11 लानो ना 12 लानो ना 13 प्र' लानो? एभेलेबेल नै दंजोबो आरो ना दामा। बेयावनो लिरनानै दङ नै 30,000 दङ नै आइफन माबा 11 प्र'। ओमफ्राय ओरैबो दङ नै आइफन 12 प्र' दङ। बेबायदिनो एभेलेबेल आइफन गोजा नै मथा मथि। ओरैबो नै आइफन, ओइलाय सिङावबो दं हनै ओइलाय आइफन गोजा नै मथा मथि। नैबेयावबो दङ नै 13 प्र'। ओरैनो 35,000 40,000 इदिख्लायनि दं। ओमफ्राय गोदाना नै गोदान लानो गोसोबा गोदानबो मोनो। ओमफ्राय नैबे सेकेन्ड हेन्डआ फाइनान्स जायोना जाया? जायो दा? सिभिल नायनानै लागोन, सिभिल मोजां थाला। औ दा नांगौबा लांफैनो हागोन आरो नै बेयावबो दङ नै आइफन गोजा मथा मथि आमथेखायावहाय, चिरांनि आमथेखायावहाय नै। ओमफ्राय गोदान नांगौब्लाथ' एभेलेबेल जाहैबाय हनै मा लानो गोसो दंजोबो हनै 25 आल्ट्रा दं ओइलाय हनै टटेल दंजोबो। ओमफ्राय नै फिसा किपेडनि लानो गोसोब्लाबो दं ने? किपेडनि दाम किपेडनिब्लाबो दङ। ओमफ्राय रिपेयारिंबो जायो, फोसाबनायफोरबो। औ माने नोंनि मबाइला बोरायब्ला गाज्रि जादोंब्ला फोसाबनायबो मोनगोन। ओमफ्राय JBL फोरबो गिदिर अफारफोर पिकनिकफ्राव दामखावबायनायनिबो सुबिदा दं नै फुरा ओरैहाय नै ने सेस दंजोबो। बे गोदानाबो नोंसिनिखा दा? औ दा गोदानावबो मा लानो गोसो दंजोबो आरो नै ओरैहाय आं एसे गोदानखौबो देखायनि नै नायदो नै फुरा ओरैबो दङ आरो। दा प्रयजन जायोब्ला लांफैनो हागोन आरो। आइफनाथ' आइफन एभेलेबेल, सामसुंआबो एभेलेबेल दंखायो नै। दा मथा मथि दाम खमनिबो दं आरो आइफना लानो गोसोब्ला बायथारनोब्ला। बेसेबांनिफ्राय दं? 25,000निफ्राय 52,000। औ दा निस्सय खोनाबाय, लांफैनो हागोन आरोखि। मोजां दंथारो। ओमफ्राय आंबो नायदोंमोन हिनजावनोहाय। गुगोल डिसप्ले दङ 1000निफ्राय स्टार्ट दङ। ए डिसप्लेया 1000निफ्राय मोनो। आइफनाथ' एभेलेबेलखा जाहैबाय सेकेन्ड हेन्डआबो। दा प्रयजन जायोब्ला लांफैनो हागोन आरोखि। दा आं एसे आमथेखा बाजारखौहाय देखायस्रोनि, जायफ्रा नुवाखै नायनो हागोन आरो। गोजानफोरनिया नुखानायफोराथ' भारत भुटान बर्डाराव थानाय जाहैबाय बे बाजारा। ओरै साहा थाबाय मालिबिथा बिदि आरो। दा नोंथांमोननोहाय कन्टेक्ट नाम्बार नांगौबो जानो हागौ, बिहरखागोनलाय। नों बुंना हरदो एसे नोंनि नाम्बारखौ। 700-22-12492। दा निस्सय खोनाखाबाय। रिपिट बोफिनलायनानैहाय खोनासंनानैहाय जगाजग लाहरनो हागोन आरो नांगौब्ला ने। नै हाब ओमफ्राय नै माबाफोरनिबो दङ, भिभ'फोरनिबो अप्प'फोरनिबो दं बिराद मोजां। हाब नै बेफोरखौ मोनजोबगोन दा ने मबाइला? बे बेसेबां दामनि जागोन इयो? बे 40,000। 40,000 मोजां दंथारो। मोनब्रैबो 50 दङ बिनि। ए बेबो 50, बेबो 50, बेबो 50, बेबो 50। अ बा केमेराया दिनै लन्च जागोन। लन्च जाथ'वाखै, दिनै जागोन। अ आच्छा डेम'आ फैग्रोबाय। मोजांथार, लांफैनो हागोन। गस्ला सि दखान बियो, माने गायनाय फुनाय बोथोरखायनो मानसिया खम जाबाय। दहाय फुङावहाय बिराद दङमोन, दाथ' 10था जाबाय नालाय। दा नै टाइमा 10था जाबाय, बेखायनो एसे खमसै आरो मानसिफ्रा थांलाबाय। बयहाबो खामानि थायो नालाय। बाजारा मोजाङानो, सप्तायाव खेबनै जायो, सुक्रबार समबार। दा बिदि आरोखि। M10 मोनसे खामानिनि थाखाय फैनांखादों आङो। नैबेबायदि रोदा रुदु आरो बिलाइ बिफां लाइफांनि रोदा रुदु फिथाइ
बेखौहाय आं लांफैनांदों आरो नैबे आदैनावहाय बाखालिफोरनावहाय गोबांथार दङ ओरैबो। ओमफ्राय बे बुस्थुखौ मानो लादों होननानै बुङोब्ला आङो लाखांखाबाय अलरेडि। दाथ' गरम बोथोर जन्दिस टाइफड गोबां जायो। जोंना फादारा आगोल होयोमोन, दाथ' फादारा गैला, रुंसारि जानानै थांबाय। ओमफ्राय आं फादारनिफ्राय एसे सोलोंनानै लाखिनाय जादों आरो। ओमफ्राय दा गोबां मानसिफ्रा लांफैयो आरो, दा गोबाङानो मोजां जालाबाय। दा खाथिनिफोरनि मिथिखायो मा होनदों लायाखै फंबाय, माने सेंग्राफ्रा एसे उसुबिदा नालाय खायफा। नै आपग्रेड जाबाय, बिल्डिं होबाय नै आमथिखायावबो। ओमफ्राय ओरैबो दङ, दा बेबायदिनो आथिं आखाइ रुबायो, उन्दुनो ओंखारो, देहारा राया मोनो। ओमफ्राय बेबायदिनो लोमजाख्रुब टाइफड जायो, बेबायदिफोरनि थाखाय बानायबाय आरो आं। गोबां मानसिफोर लांफैदों। ओमफ्राय नै बियो आंनि बियानैनि माबा जाहैबाय, बियो फेमिलि रेस्टुरेन्ट, जाफैनो हागोन, गोथाव गोथाव मोनजायो। माने बेंगलरावसो बेसेबांबा गोबाव थानानै एक्सपिरियेन्स मोननानै फैखानायखा बिदि आरो। नै दा जानानै थांनोसै आं। बेनो आरो आमथेखा बाजारा।